हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायहरलायबाय गरमथारनि बोथोरा कारेन्ट थांबाय रिल्स लादोंमोन आं एसे अखाबो हाहाङै अखा हादों दिनै बिरादनो लाबोबाय सिंग्राखौ हामनायखौ मोनाना जोंहा थाखा लाबोबाय आं बेखौनो कि बुस्थु ओरैबायदि गरम लोगोफोर कारेन्टबो गैया बिनि सायाव न' सिङाव थानो हायासै आङो ओंखायनो बायहेरायाव जानो फैबाय चिकेन पक'रा लाबोदों आरोना नै फंबाया जानो लुबैखादोंमोन आं बिरादनो चिकेन पक'रा लाबोना होफैबाय हाजो फंबाय लाबोना होफैबाय प्लेट मोनदोंमोन मोनसेया गैला थुस आरो ओरै खान्थाल जानो लुगैदों नै आइ मैगं खानायाव फैलायबाय लोगोफोर नै गस्लाया जिलायनाय हे होननानै बुंबोनाय रिल्स बानायखांनानै आइनि मैगं खानायाव नायफैलायबाय लोगोफोर हाबजाला नै बुंनांगौआ नै मोनानि ओंख्रि खाबाय जोंहा जोगोनार बिजौ खानो फैलायबाय आया जोगोनारा फा गिदिर बे खुमब्रा थाइसेया खमैबो 200 थाखा मोनगोन लोगोफोर बेनिफ्राय फिसासिनखौनो आइया 100 थाखानि फानहैयो बिराद दाम जों गामियाव आइया लांथियालायबावसो गरमनि थाखायनो खुमब्रा बिजौ जोगोनार बिजौ खादों जोगोनार बिजौ भाजा जानोसै मोनानि खाजानि खायलायावबो दङ मोनानि भाजा एवनोसै लोगोफोर बेखौ एवनोसै बला दंबावो बेखौ भाजा एवनोसै बेखौ ओमफ्राय दालि जहल अमा बेदर एसे एवनोसै आलासि फिसा फैदों जोंनाव नायनाया देरथारबायब्रा मालाबानो हे माला देरखोलि आजा आजा नै आलासिफोरनि साहा फुदुंबाय लोगोफोरनि मादैमोन फैदों गरम दाबो एवबाय लोगोफोरनि मादै ओइयाव दोनदो ना माजायनि आलासिनो मादै माथो आलासि बायदिसो मोनामदों गोबावनिया मोनामोन जाबाय ओहो बारा जाबायना बारा बुरजा जाया बिसोरो आलासिफोरनो साहा हैग्रा जा बुरजाखा फैदो सोना फैदो आलासिफोरनो साहा हैग्राया पेकेटखौनो लाखाबाय मोनामदोंसो आरो बियो गोबावसिना दाख्लि लाबोदो आरोया रुमनिफ्राय दहायसो लाबोदों मैया थ' मादै मादै थ' इयावसो आबौमोना इयावसो नै मादै हामा गोलोमदै जादों बा मिनिदो Pian
nào lấy giấy ai ơi có hả hú hả bơ ơi trà này không đúng bữa này hay anh kia nào lấy bye bye nơi nơi ra chưa nào à quan ơi ayu này hả bơ ui bye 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 thằng ayu thằng cứ sửa mình xí bye bye 네 당신의 라진디야 bye bye 나 당신이 오네. 오감बो जालांनाय जाया मायानो थांदो bye bye next day bye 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 थांदो दे थांदो मालाबा फै बाय हायेन आयै हनै अन्थाव बाथौ नायबाय थांबाथारदोंमोन आयै हनै जारलालै दे दे आयै सना अन्थाव बाथावबाय आयै गथ'आ आयै गाबलांबावबायसो आलासिफ्रा थांबाय लोगोफोर मादैमोना मोनाबायबो नै ओंखाम जालाङासै ओरैनो बेलासिनि बेरायनो फैब्रबदोंमोन थांथारामोन आरो जोंना मादैनि फिसालाया बिराद गेलेनो लोगो मोनबायना थाङा गाबबाय थादोंमोन खुनुरुखुम लाना थांबाय आंनि ब्लग भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय